खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि क्रिएटर बिदुर यूट्यूब चेनेलाव बयखौबो आंनि गासै नायगिरि आदा आब' गासैखौबो गिबियावनो फैबाय थानाय रंजालि बैसागोनि गाहाम हामग्लायनाय गिबियावनो बावहरनाय थाबाय आरो लोगोसे आंनि यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लानाय जाबाय स' आंनि मुङा बिदुरबरो नोंथांमोनखौ आङो दिनैनि बे भिडिअआव फिन आरो बरायफिननाय थाबाय स' लोगोफोर नोंथांमोना दायो जानिखि थाम्बनेल बे थाम्बनेल आरो लोगोसे टाइटेलाव नायनानै नोंथांमोना मोनथिखाबाय भिडिअआ मानि सायाव जागोन नङा होमबा थांनाय 4 एप्रिल 2021 मायथाइयाव जानिखि हरखाबै फैनाय जानिखि बारहुंखा फैदों बर'नि न'खरखौ हरखाबै बारहुंखाया जोबोर थानाय जायगा न'खौ सिलिंखार खालामजोबनानै गालांजोबदोंमोन स' बिनि सायावनो आङो मोनसे भिडिअ बनायदोंमोन बिथांनि न'खराव थांनानै आङो मोनसे मोगामोगि लाहैदोंमन बिथांमोननि न'खराव आरो बेखौ आङो फेसबुक पेज आरो लोगोसे यूट्यूबाव आपल'ड खालामनानै होदोंमोन जाय बिथांमोना बिथांमोननि केनेरा बर'नि न'खरखौ डनेसन हरदों बिथांमोननिसिम आं दिनै बिनि सायावनो दिनै आं भिडिअखौ बनायनाय जादों बिथांमोननि थाखाय आं बे भिडिअखौ बनायनाय जादों जाय बिथांमोना दिनै बिथांमोननि जानि दुखुनि समाव नोंथांमोना जे एसेबां बेबायदि दुखुनांथावना न'खराव नोंथांमोना हेल्प खालामदों दिनै स' नोंथांमोना बेबायदिनो जोङो बयखौबो बर'जों बर' गावजों गाव बिदिनो जोङो मदद खालामलायनांगौ नङा होमबा जों बयबो खौसे जालायनानै जों बयबो मदद खालाम आं दायो नोंथांमोननो फोरमायनो सानदों आं बे लेखायावहाय जायनिखि जाय बिथांमोना डनेसन हरदोंमोन बेसेबां रां हरदोंमोन बिथांमोननि डनेसनखौ आङो बेवहाय लिरनानै लादों आरो लिरनानै दोनदों गासै दायो 10 सुबुङा दासिम डनेसन हरबाय दिनैहायलागै 10 जन सुबुं डनेसन हरबाय दिनै जानिखि डनेसन हरनाय बिथांमोननि डिटेल्सखौ आं नोंथांमोननो स्क्रिनावबो होगोन एसे बुंनानैबो होगोन आं नोंथांमोननो फोरमायनानै होगोन स' नोंथांमोना गासैखौबो फारि फारि मोनथि मोनगोन आङो बिथांमोननि फार्स्टआवनो दिनै हरनाय डनेसन बिथांमोननि सायाव आं दिनै फोरमायनो सानदों मैया आं मोनसे एक्सट्रा भिडिअ बनायखादोंमोन डनेसननि सायाव बे भिडिअखौ नोंथांमोना नुवाखैब्ला गाहायाव आं डिसक्रिपसनाव लिंक होगोन बेयाव थांनानै नोंथांमोना बे भिडिअखौबो नायनो हागोन स' दायो आङो फार्स्टआवनो बुंनो सानदों स' गावराव बसुमतारी बिथां आदाया 5000 रां अनसुंथाइ हरदों बिथाङा बबेनिफ्राय बेखौ आं फोरमायना होनो नोंथांमोननो गावराव बसुमतारी भिलेज सामथाइबारि डिस्ट्रिक्ट बाक्सा स्टेट आसाम स' बिथाङा 5000 रां अनसुंथाइ हरदों बिथाङा केनेरा बर'नि न'खराव बिथाङा अनसुंथाइ हरदों बिथांनिसिम आं साबायखर बावहरनाय थाबाय नोंथाङा बे दुखुनि समाव नोंथाङा बेसेबां रां अनसुंथाइ हरनायनि थाखाय आंथिंनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय स' आरो नेक्स्ट बाक्सानिफ्रायनो आरो सासेबाव बिथाङा 10 रां हरदों बिथाङा बाक्सानिफ्राय बिबो 10 रां हरदों बिथांनिखौ आङो स्क्रिनाव होबाय आं बिथांनिफ्राय सोंनानै लाबाय बेयो बाक्सानिफ्राय हरदों 10 रां स' बिथांनिसिमबो आङो साबायखर बावहरनाय थाबाय आरो लोगोसे इरागदाव नार्जारी बिथाङा चिरांनिफ्राय 100 रां अनसुंथाइ हरदों बिथांनिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय आरो नेक्स्ट गोमसार बर' 50 रां अनसुंथाइ हरदों बिथांनिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय स' लोगोफोर गासिबजों जों दायो 10 जन सुबुंखौ दायो डनेसन मोनबाय बेसेबांहायलागै 10 जन आंनि लिस्टआव फैनाय जायनिखि जाय बिथांमोना आंनो वाट्सएपआव रां सोखांनानै जायनिखि फट' स्क्रिनशट खालामनाय बेखौ जाय बिथांमोना आंनि वाट्सएपआव हरदों बिथांमोननि लिस्टआ आंनिया बेखिनियाव दासिम दङ आरो दायो बेंक पासबुकआव आप टु डेट खालामनानै नायब्ला मोनथिगोन साइसे सुबुङा हरदों दायो बिथांमोननि न'खराव थांनानै आङो बिथांनि पासबुकखौ आप टु डेट खालामनो होगोन आरो लोगोसे आप टु डेट खालामखांनायनि उनाव बेसेबां रां उथिमारखो नोंथांमोननो गासैखौबो आङो फारि फारि फोरमायजोबगोन आरो दायो टटेल आं मोनथिनानै लानाय आं जमा खालामनानै दोननाय जायनिखि लिरनानै दोनथुमनाय आङो बहियाव गासिबो जाबाय 6660 राङा दायो बेसेबां
जमा जाबाय बिथांमोन बिगोमानि न'खराव बेसेबां राङा दायो बर्तमान जमा जानानै थाबाय स' लोगोफोर गासैखौबो आङो जाय बिथांमोना अनसुंथाइ हरबाय बेसेबां रां नोंथांमोननिसिम आङो आंथिंनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय बेफोरबायदिनो गावजों बयबो हेल्प खालामलायनांगौ नङा होमबा स' बिदिनो जानांगौ जों बयबो अनलायनांगोन स' लोगोफोर आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला जानिखि आं दिनै डनेसन हरनाय बिथांमोननि मुंखौ आङो फोरमायनानै होबाय नोंथांमोन दिनै जानिखि डनेसन हरदोंमोन ना बिथांमोननि मुंखौ आं दिनै नोंथांमोननो फोरमायनानै होबाय दायो बेसेबां रां उथिबाय नोंथांमोन आं दिनै फोरमायनो होबाय बेखौ फोरमायनो थाखायनो आङो दिनै फिन नोंथांमोननि सेराव नुजाथि फैबाय नोंथांमोन आं फोरमायनानै होबाय स' लोगोफोर आङो भिडिअखौ गोलाव खालामदिलिया बेखिनियावनो आं फोजोबनानै दिनैनि बे भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय खुलुमबाय।